गिबियावनो खुलुमबाय नायगिरि बिथांमोननिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। जोंनि रान डान्स एकाडेमिया 6 साननि थाखाय जोङो डान्स वर्कशप मोसामु मावबादा जोङो लानाय जादों। बेवहाय स्पेसियेलि कन्टेम्परारि आरो हिप हपखौ जों बेवहाय फोरोंनाय जागोन। ओमफ्राय जोङो बेनिनो मोसानाय फोरोंगिरि निखिल सार आरो गौरब सार बिथांमोनखौ जोङो हांख्रायना लाबोदों। कन्टेम्परारिया जोंनिया 3 बेनिफ्राय हिप हपआ जोंनिया 3 जागोन। थ' दिनै फार्स्ट कन्टेम्परारिया जागायजेनबाय। थ' जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबां गथ'फोरा जोंनियाव सोलोंनो फैदों। जोङो जोङो माबा होदोंमोन नालाय एसे एडभार्टाइजमेन्ट होदोंमोन। जों सानाखैमोन बिदि फैगोन होननानै, खिन्थु बयबो फैदों, गोजोननाय मोन्दों। आरो जोंनि बे मोनसे उद्देश्यआनो जाहैबाय गरम बन्द'आव गथ'फोरा ओरैनो जानला मोनला थायालासेनो मबाइलफोराव बेस्थ' थायालासेनो बेवहाय माबा मोनसे सोलोंनो हागोन नामा, जोङो बेखौ साननानै जों बेबायदि वर्कशपखौ लानाय जादों। आरो जोंबो गोबां जायगायाव एसे एनै जोंबो सोलोंबाय, मोसानाय सोलोंबाय। बेखिनिया मोसानाय सोलोंखांनानै जों इयुन जोलैखौ जोंबो जे माबा मोनसे फोरोंलांनो हानाया जोंनि मोनसे कर्तब्य, बेखौ जों साननानै जोङो बे मोनसे वर्कशपखौ लानाय जादों। जोबोद गोजोननाय मोन्दों। नै बिदुं बन्द'नि सानाव बिथां रान डान्स एकाडेमिनि दैदेननायाव बिथां अनजय कछारी आरो जुरि बर' बिथांमोननि जिथुनिखि दा मोजां हाबाफारि, बे हाबाफारियाव आंबो दिनै बाहागो लानो मोनना गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला जों बिदुं बन्द' सानाव गावनि गथ' गथायफोरा जिहेतु फरायनायखौ स्कुल बन्द' नालाय फरायनाया गैथ'वा, दोनथ'नि होननानैहा न'आव थानानै रंजा खुसि खालामबाय थानो नागिरो। दानि दिनावथ' बयबो मिथिगौ मबाइल, टिभि बा लेपटप बायदिसिना गेलेबाय थायो, बेयावनो टाइम पास खालामबाय थायो। गेलेनाय हुदायाथ' गैया दानि दिनाव, मबाइलावनो गेम गेलेयो। दा बे हिसाबै दिनै बिथांमोना जाबा हाबाफारि लादों, बेयाव आं फारसेथिं फार्स्ट टाइमाव जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला गावनि गथ'खौ जोङो मारै हागौ मानसि बानायनायनि लाइनाव लांनो नाजायो बयबो बिमा बिफाया, गारजेना। दा बे हिसाबै आंहाबो फिसा हिन्जाव दङ नालाय, बे फिसा हिन्जावखौ बेयाव लाबोदों। ओरैनो मोसानाय, मेथाइ खननायाव आरो सावगारि एरनायाव माने एसे गावखौनो मोजां मोनो आंनि फिसा हिन्जावा नालाय। लोगोसे सावगारि एरनायावबो आं होयो, बा मेथाइ खननायावबो होथ'वाखै, होगोन सानो। मानो होनबा साननैनि दिनाव सावगारि एरनाय, मोसानाय, बेनिफ्राय मेथाइ खननायावबो होगोन सानदों। सानडेनि दिनावबो न'आव थायोब्ला बिसोरो माने मबाइलावसो बेस्थ' जानो नागिरो। फारसेथिं मास मोनसे बिदुं बन्द'आव खालि मबाइलाव जुदि बेस्थ' जायोब्ला गथ' गथायनि भबिस्वतआ मा जागोन। दा बेखौ बिथांमोना लानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। फारसेथिं दानि दिनाव, आथिखालनि दिनाव जों नुनो मोन्दों, मोन्थिना मोन्दों, गावबो आं एक्टिं खालामो नालाय, आं प्रफेसनेल एक्टिं खालामनो नङा, एक्टर नङा, माने खालामो आरो। अब्लाबो दानि दिनाव जोंनि बर' हारिजोंल' नङा, गुबुन हारियाथ' दंखायोनो, खिन्थु बर' हारिनियावबो नोङो मेथाइ खननानै, मोसानानै, बायदिसिना डान्स खालामनानै, एक्टिं खालामनानैबो जाना सोलिनो हानाय जाबाय जोंनि समाजावबो। ओंखायनो जाय बिथां गारजेनमोन, बिमा बिफा बिथांमोनखौ आं खावलायदों, नै दिनैनि मोजां हाबाफारि, बे हाबाफारियाव जाय बिथांमोना लाबोआखै, जाय बिथांमोना गावनि गथ' गथायखौ न'आवनो दोनबाय थादों, बिसोर जाहाथे गावनि गथ' गथायखौ दिनै बिदुं सानावल' नङा, माने गावनि साखाथि फाखाथियाव जिहेथु बेफोरबायदि माने सोलोंसालि दंखायो, बेयाव जाहाथे गावनि गथ' गथायखौ लानानै बिथांमोना जाहाथे बाहागो लाहैयो। मानो होनब्ला जों नुगासिनो टिभियाव नुयो, ससियेल मिडियायाव प्रनिता स्वर्गियारि दङ, मासुम नार्जारि दङ, आरो गोबां दङ जोंनि बर'नि गेजेराव, अन्य हारि जन'गोष्ठीनि गेजेरावथ' दंखायोनो। हिसाबै बिथांमोना बेसे गोजौआव थाङोबाय। दा बे हिसाबै बिथांमोना बे लाइनजोंनो सोलिना जानो हागोन। आरो जोंनि खैराबारि हालामाव दा माने भकेलाव 3 सुबुं दङ। बिथांमोना जाबाय कामाख्या बर', देबिकन बर' आरो सासेया दङ गोथार बर'। दा बिथांमोना लखनौनि भातखान्डेयाव भकेलाव MA खालामना फैबाय, मास्टार खालामना फैबाय। दा खैराबारि मिउजिक कलेजनिनो खासेया प्रिन्सिपाल, खासेया भाइस प्रिन्सिपाल जानानै दं। बिथांमोना भकेलजोंनो सोलिनो हानाय राहा लामाखौ खालामना लानो हानाय जाबाय। थिग তেনেকৈ बेफोरबायदि मोसानायजों, आदब खायदाजोंबो जोंनि गथ' गथायखौ भबिस्वतखौ जों उज्जवल खालामनो हागोन। ओंखायनो आं गारजेन बिथांमोनखौ खावलायो, नैफोरबायदि प्रग्रामाव जाहाथे बयबो गावबा गावनि गथ'खौ लानानै बाहागो लाफायो, गथ' गथायखौ जाहाथे उज्जवल भबिस्वत थिखांलांनायनि थाखाय जाहाथे थिरांथा लायो। लेखा फराजों लोगोसे बेखौबो आयदा लानानै जाहाथे दावगालांनो नाजायो, बेनि थाखाय आं बिमा बिफाखौ खावलायहरनाय दं। लोगोसे जुरि बर' आरो अनजय कछारी बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर बावहरदों। मोसानायनि सायाव
रान डान्स एकाडेमिया देग्लायबो जेनेबा सामार डान्स वर्कशप लानाय जादों दिनै 16निफ्राय 21 लासे आरो 22 जोंहा क्लजिं सेरेमनि जागोन थ' मेन उद्देश्यआनो जाबाय जे जोंनि गथ'फोरखौ एसे जोङो सामार केम्पआव जिहेतु बन्द मोनो दा बे समावनो जोङो एसे माने फ्रि टाइम मोनो नालाय दा बेयाव जोङो बाहेरनि जिहेतु जों माने गथ'फोरा जोंहा स्कुलाव फोरोंबाबो जों गावनि आन्था फोरोंनाय जायो थ' एसे बेलेगनि मास्टरदो एसे माने सोलोंनो मोननाय सुबिदाखौ जों बे बेबस्था खालामनो हादों बे सामार केम्पआव थ' जों देग्लाय बेयाव हाबाफारि लादों माने कन्टेम्परारिखौ आरो मोनसे फ्रि स्टाइल बलिउड माने बे मोननै आयदाखौ जों बे सामार केम्पआव होनो होनना सानदों थ' दिनै जागायजेनबाय थ' बेहाव जोंहा बे सामार केम्पआव जोंहा मास्टार लिंहरनाय जादों जोंहा निखिल मारा आरो गौरब सुब्बा थ' जोबोद माने उत्साह दोङो माने गार्जेननि बेफोरनि सायाव बिराद माने फैदो दा एसे मोजां नांदो आरो दा बिदिनो सापर्ट मोनबाय थायोबा जों बिदिनो माने मोजां मोजां आयदानि सायाव मोनसे वर्कशप लानाय बेबस्थाखौ खालामनो हायो आरो उत्साह खालामो गार्जेन बिथांमोननिसिम मा खावलायगोन जिहेतु जों नुबाय गोबाङानो मबाइलफ्राव बिराद बेस्थ' लाखिबाय थायो ओरैनोसो थाबाय थायो खिन्थु बेफोराव फैबा मा मुलाम्फा जायो आं दा बर्थमान जोबोद गोजोननाय मोनदों खारन मानो होनना बुङोबा गार्जेनफोरा बुस्थुखौ माने एसे कनसियास फिल फैदों आं मोनसे अनुभव खालामो मानो होनना बुङोबा दा गथ'फोरा जिहेतु न'आव थाबा ओरैनो थायोबा गावबा माबा खेला माने बाहेरायाव गेलेयाबासिनो एसे न'आव थानानै माने खस्थ' खालामबाय थायो बा मबाइल लाबाय थायो मबाइला दिनथु थाबाय थायो थ' दा बिसोर गार्जेनफोरा मोनसे कनसियासनेस फैदों ना बिदि दोनबा जानाय नङा गथ'फोरखौ जोंहा मोनसे सामार केम्प जादों बेयावनो जों हैनानै दा बिदि हिसाबै गार्जेनफोरा दा लाबोदों आरो बेयावहाय दा जोबोद मोनसे मोजां बाख्नायथावना होनना बुंनांगोन गार्जेनफोरखौ जे बिसोरा गावसोरा मोनसे फिल खालामदों जे जों गथ'फोरखौ बिनिफ्राय जानगाराव लाखिनांगौबा जों बे सामार केम्पआव हैबा आरो बिदि लोगोसे फिजिकेल मोनसे बेनिफिट जायो होननानै गथ'फोरनि थाखाय